Kenapa pregnant jalan dong warna malah mengen para minci warna nih. So hello logoफोर good morning नोंथांमोननिसिम मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय आरो ना नोंथांमोनाथ' ब्लग भिडिअ बाथाय नायखायानोखा आरो ना ब्लग भिडिअ बा बिदिनो नर्मेल भिडिअ लाबोबाथाय नायला आरो ना मानसिफ्रा दानिया माने भाइराल जानाय बे कन्ट्रोभार्सि सोलिबाय थानाय ट्रेन्डिंआव सोलिनाय बेफोरखौसो नायसै आरो ना हाजोनि भिउआ माने अखा हानानै सान्दुं दुंबाथाय बिदि जोमै जायो आरो ना नै नायनानै लाबावदो खनसे नायदो नैबे बागानखौ नायनानै ला आरो ना नैबे गय बागाना बिराद गायदोंमोन दै ओमफ्राय बिराद थैबायबो ओमफ्राय बिराद गायसन होफिनबाय दङ आरो ना ओमफ्राय दाबो बिराद बेमार जानानै दंजोबो नै गयफ्रा माने गान्थि नांनाय बायदि माने गेजेर ससेयाव माने गिदिर माने बेमार जाजोबना दं आरो ना बेमार ना मा होनो बे ससेयाव माने गिदिर माने गान्थि नांनाय बायदि जायोना बिनिफ्राय थैलांजोबो आरो ना ओमफ्राय बिराद गायसननानै होबायबो बिदिनो गेजेर ओइ नाखै नै बिदि जानानै थैयो आरो ना नैबे माबा जाजोबोलै आंना गावजोबो नै बिदि जाजोबो आरो ना गया माने मानो बिदि जायोथाय मिन्थिया आरो ना जोंनि साइडआव बारा गयबो जानो नागिरा हाजो खाथि नामा ना दै गैया नामा बेनिफ्रायथ' गोबाङानो आंनि आपडेट होग्रा इउटुब चेनेलावबो साबस्क्राइबार दङ जानो हागौ आरो ना नैबे ब्लग भिडिअ नायग्राफोरा मानो होनोब्ला बिनियाव ब्लग भिडिअआव जाय माने आपडेट होग्रायाव जाय माने सापर्ट खालामनो थिनो बेनिफ्राय आङो बे चेनेलखौ आं बारा इउज खालाया नालाय बेखायनो माने नैबे ब्लग चेनेल होबाय थाग्राखौ बे चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लायो आरो ना नोंथांमोना ब्लग चेनेलखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो आपडेट होग्रायावथ' अलरेडि माने ट्रेन्डिंनि माबा नालाय कन्टेन्ट नालाय माने भिउसआनो फैबाय थाखायो आरो ना ओमफ्राय नैबे जों दा नर्मेल ब्लग लाबोयोबा भिउस फैया आरो ना जिखुनुआनो जा माने नोंथांमोना सापर्ट खालामनानै होबानो जाबाय आरो ना ब्लग चेनेलखौबो थाबैनो 1K कमप्लिट खालामनानै होदो बिनिफ्राय आं दा ओरै हाजोआव एसे बेरायहैनो आरो ना हारसिंनो नै ओरैजाय रावबो गैया ओरै नैयाव क्रिकेट खेला जाफिनबावसिनो आरो ना एबार 2 लाखसोनि जागोन बायदि होनदों आरो ना नैबेयावथ' माने सिगांबो क्रिकेट खेला गेलेनाय आरो भलि गेलेनायखौ नोंथांमोननो देखायखादोंमोन आरो ना ब्लग चेनेलाव मानो होनोब्ला सिगांनिया 1 लाख ना 1.5 लाखनिमोन आरो ना एबारना 2 लाखनि गोजौआवबो जानो हागौ बा एसे गाहायावबो जानो हागौ आरो ना एबार लास्ट खनथाम होबाय आरो ना बियो माने भलिबल आरो क्रिकेट खेलाया नै दा न'बो बानायबाय दङ ओरैजाय नै बे मोननैया लुखांजोबसिगोन आरो ना बारा नांला दा आङो फाइनालि हाजो खाथियाव मोनफैबाय आरो ना बेनिफ्राय भिउखौ नायनानै लाबावदो हाजो खाथियाव माबायदि नुयो सौफैनानै भिउफोरखौ हाजोनिखौ बेनो आरो ना नै ओमफ्राय खासि हाग्रा रज'जोब्बाय सिगां बेयाव माने लामा दंमोन आरो ना बे लामाया दा नै दालाङानो बायनानै होबाय नालाय बेबायदि जानानै दं आरो ना दैयाबो बिराद गिदिर जायो नालाय नै नायदो नै सिगां माने दाबो माने दै देरबाथाय बिराद गिदिर जायो आरो ना नै ओरैजानाखै नै खुरख्लाजोबलांदों बे दालांखौ माबायदि खालायखोनाखै नै दैबानाजोंनो ओरैजाय हाजोनिफ्राय ओरै डाइरेक्ट नैयाव सौग्रावफैयो आरो ना दैया स्पिडाव फैयो नालाय बेयाव सौग्रावनानै बे दालाङा बायबाय आरो ना नै बानायफिनगोन ना बानायफिनला मिन्थिला आरो ना अरुणाचलनि लामामोन आरो ना नैबियो बानायफिननोबो हागौ जेबो गेरेन्थि गैया आरो ना बिसोरनिया फैसा थाखा मेरला नालाय ओरै हाजोनि भिउआ नायदो बिराद गिलुंसो गाखोबोनांगौ नै बिराद थियाना नै जायगाया नायदो नै गाहायाव एखेबारे नै नाखै मायदि दन्दर बायदि जाजोबखो आरो ना दा साननैसोथ' बारा दै देराखै आरो ना बेनिखायनो बियो सिगांसो खुरख्लानाय नालाय बेफोरबायदि जानानै दं आरो दा साननैसो अखा हाबावबानो नैबेबो थब्लं गब्लंगोन बायदिसो मोनखाबाय आरो ना नै नायदो नै हाजोआवबो अखा हाबाथाय थामाम गिदिर दै जायो नालाय आरो हाजोनि दैखौ फात्ता मोना आरो ना दसेनो देरो ओमफ्राय दसेनो रानलाङो आरो ना ओमफ्राय बेफोरबायदियावनो नै बेबायदि हाराग जालांबाय आरो ना नै दानिसो माने आं नोंथांमोननो गोजाननिफ्राय माने जोंनि गामिनिफ्राय हाजोनि भिउखौ देखायदोंमोन ना जोमै माबायदि जाना दं जोमैया होननानै ओमफ्राय दा नायदो आरो ना खाथिनिफ्राय जोमैया माबायदि जाखो नायदो आरो ना गाहायाव फैफिनबावबाय आरो ना आरोबाव बिरादनो जोमैया नायनानै लादो एबार नै नाखाय नुलानो आरो ना नै खावसे जोमैया खोबफैजोबबावबायानो आरो ना नै नायनानै ला हाग्रा गोजा आरो ना नै खाथिनिफ्राय जेबोखौनो नुला आरो ना नै नायनानै ला नै जेबो नुला जोमैखौनो नुला आरो ना नैबो गिसि गाबोजोब्बायानो नै ओरैजाय बिनिफ्राय नैबे फेन्सिं होना दोनदोंना नै ओरैजाय बेखौ माने बे हाग्रायाव मेथन दंसोगारो आरो ना बेनिखायनो मेथन ओंखारनो हायिनि बेखौ होना दोनदों आरो ना माने राउन्डनो नै ओरैजाय
दैया फैबाथाय नाखै बिराद स्पिडआव फैयो आरोना नै बिराद स्पिडआव फैयो आरोना फैबाथाय दैया गामि खिजाय नाहरदों ओमफ्राय नै हाग्राबारिसो नुखायो आरोना नै जायगाखौ नायबा फाइनालि माने हाजोनिफ्राय बेरायनानै न'आव सफैफिनबाय न'आव सफैफिननानै दा न'आवबोथ' रावबो गैया माइ गायहैदों आरोना बेलेगनाव हाजिरा दा अमा आदार होनांगौ नालाय अमा आदार होना लाग्रोनि आरोना आं नै अमाया ओइ मासे नैयाव माथाम दं फिसा नै मासे मानै माथाम न'निनो फिसा आरोना नै बिनिनो ओमफ्राय दा बेबो डिलिभारि जाना दंना प्रेगनेन्ट जाना दं होननो दा बेखौ बिमाया बेखौ सुना लाग्रोनि आं दा ओमफ्राय नैबे बिमायाबो दा देहायाव दङ आरोना माने बिदिसो होननांसिगोन दा मानो होनोब्ला प्रेगनेन्ट जानानै दङ आरोना माला मोनगोन बारा मिथिथ'आ आरोना आङो नै जायगायाबो बिराद लेथ्रा जाबाय माने फिसा दङ आरोना उदैयाव नै बियो बेखौ सुना लाग्रोनि आं बिदिब्ला सुना दोननोसै आरोना माने इयाव न' लिरनो थाखाय हाखर जावदोंमोन ओमफ्राय इयावनो सुना लानोसै आं इयावनो सुना लाबाय आरोना आं नै हा थिखोजोबना लायो साला गाग्लिजोबना लायो आरोना सुखांबाय ओमफ्राय दा अमा आदार लायनांसिगोनलाय माब्रै अमानि आरोना नायलांबाय था बिदिब्ला दा फाइनालि नै गुन्दैखौ बाल्थिङाव होना लाग्रोबाय आरोना ओमफ्राय दा अफ्रि दङ आरोना अफ्रिया नै बिदिनो नै मैया मावदोंमोन आरोना जुमाय मावदोंमोन ओमफ्राय अफ्रिखौ ओरैनोबा जानो नागिरा आरोना ओंखायनो अफ्रिबो होफानांगौ जायो खोनासंनो बारुरु ओमफ्राय नाथाय माबायदि गाबो एखेबारे अमा आदार होनो टाइम जाबाथाय एखेबारे खोनासंनो हालायै गाबो आरोना नै नाथाय नै आं लगायना लाग्रोनोसै बिदिब्ला बिराद डिस्टार्ब बिमानोबो होनोसै नै दै डिस्टार्बथार साला लुला जाजोब्बाय नै खनसेनो होबा जाजोबनो नागिरा साला सैथानथार गारजोबो आरोना नै ओंखायनो एसे होना होदों बिमायाथ' नै बिराद मेजेम जाबाय माने दैयावल' थानो नागिरो नै गिदिरथारबो जाबायना फाथालसेल' जादों आरोना एबार खनसेयाव फाथालनै जासिगोन नैबेनोमोन आरोना बे माथामानोखामोन ओमफ्राय माथामखौबो न'आवनो लाखिजोबखाबाय ओमफ्राय एबार नायनोसै माबैसे जायो नैबेनो बिमाया मेजेम बारा जाबाय नै ब्लग भिडिअजों लोगोसे मोनसे आपडेट भिडिअबो लाबोफाबाय आरोना नैबे ब्लगखौ फार्स्टआवनो नायनानै लाग्रोजोब बेनिफ्राय नैबे आपडेट भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय आरोबाव फिन खेब माने जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा गुवाहाटियाव हमजादों आरोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो मिन्थिनानै मोनगोन नालाय भिडिअखौ बेखायनो स्किप खालायालासिनो फुल नायनानै लादो आरोना बिदिबा नैबे भिडिअखौ नायनानै लादो Mana ya, bro?